Khabai khubai lam sako BJP abiatu ya kare ti pramantha ne banana khabai khubai lam sako BJP abiatu ya kare ti pramantha phani na khabai khubai lam sako Tripura hasani tong khor belai thom 2023 বিধানসভা চংমারি ইংলা থাঙ্গি tongo February talni chidok salmari wo abuna kidin dino kreng amsayo awe munisimi tiengi bodol halai mene panda salban mukuri fungisimi tiengi hortugu thango bodol halai mene panda awe mene panda kami amsayo tabo salburungno hoichoi kami himba awe mun khaja kungayo oba hegino tondren krishnapur constituency be khobja purbo lakshmipur ADC village IPF titei BJP ya kreti pramotane banarom kha khungchidok nokhne khorok dok chidok butar তিনি নরক সাইমানো চিনি 29 কৃষ্ণপুর তিপ্রাম থানি লুয়া জিমুংবাই সারিকনি পান্দাও जों চামপ্লাইও 29 কৃষ্ণপুরনি চামপ্লাই গামিও दङ थांनाय हाति बारसा सिगां जोङो दूर टु दूर केम्पेन खाय थांमाने आफ्रोनो যত ত্রিপ্রাসার থানচাও ফাইবেসদি ত্রিপ্রামথা ফাইবেসদি কংগ্রেস সিপিএম তাহন পাইসদি বিজেপি তাহন পাইসদি আইপিএফ তি তাহিনদি नि जों नग नग फायै और नग नग हाबै साइ थांमाने बरक तिनि रेसपन्स रेखा तिनि 16 नुखंनि 66 बुटार ত্রিপ্রামথা ও बरक CPM tai BJP ya phare chini takhok song IPF ya kare chini takhok song tini sungbai tongnai bubagra bai tongnai chini candidate takhok Mahendra Dev Burma no 29 Krishnapur kaplai khai bubagra na chung soka dinani tini chini banaro moi smai tangpaika borma chung jortono khabai khubai lam sogo chini candidate takhok Mahendra Dev Burma kisa lam sokmani kok satun जों जतन पाल बाक्सा तंलायनाय तिनि चिमि कताल खेकायसा जों लाइबुमा स्नामनाय बुबाग्रानो चुबावै जों ग्रेटर त्रिपुरालेण्ड स्नामलायनाय हामबाय बेलायके हामबाय सिन मेडियानो सिनि तिनि 29 कृष्णपुर विधानसभा बे खबजाक सिनि पूर्व लक्ष्मीपुर सिनि अरनि सिनि लिडार अने तैदेल मुंबाय सिनि अर बिसिबो तंग सिनि ताखुक मतम सिनि विजय बाबू संरक ताई चिनी दासुजुल संरक गोबांमा लिडार अने तैदेल मुंबाय चिनी दिबंकर संरक तंग चिनी लिडार गोबांमा लिडार अने तैदेल मुंबाय चिनी तिनि चिनी IPF BJP CPIM याकारै बुबाग्रानो कबुइ लामा फोरोंनाय बुबाग्रानो जोंना तैदुलनाय बुबाग्रान बिसिं तिनि त्रिप्रासा दफा थानचांनाय बुबाग्रानो जोंना लामा फोरोंनाय हिनै बरक बाहायनो हाय ग्रेटार त्रिपुरालेण्ड हामजागै बुबाग्रानो हामजागै त्रिपुरा दफानो बुकुं चिनी या पिरिना मानजोना हिनै बरक बाहायनो हाय चिनी तिनि त्रिपुरा माथानि बेनारमबै फाइनाय चंमारी विधानसभा 16 तारिख बुध दिवै आंध्र समारिवा कप्लाय खायने हिनै बरक बाहायनो हाय जोंमाय बासा या पिरिसाका ताई बरक नबाय बेलायके हामबाय माया फारपिरो बरक हायकेनो चिन त्रिपुरा बासि जत त्रिपुरा सातंनाय रक आं मेसेज कासेरना मुसुंगो चिनि 29 किसुट मनो हयते फाइबेदि नरक बाहायनो चिन बुबाग्रानो लगरिनानि बागै फाइबेदि नरक बाहायनो चिन त्रिपुरा सारक सादिन खायनि बागै फाइबेदि नरक बा चिन ग्रेटार त्रिपुरालेण्ड छानानि बागै फाइबेदि नरक बा 16 तारिख कप्लाय खाय बुध दिवै आंध्र समारिवा बुबाग्रानो 29 किसुनपुरनि हयते कासे सिरिया फरै पुरस्कारिनानि बागै आवश्यक कक सावैनो जत ताखोकटाय बुखोकनो आं खयो बुबाग्रानि बिसिंतिनो जों यक्सिनाय बुबाग्रानि बिसिंतिनो ग्रेटार त्रिपुरालेण्ड मानसिनाय हायपानो चिनो अजागा चिनि अनरेबल EM सार कमल फाइमानजा फाइमा बागै बेलायके हामबाय हायना हाय आबन बिसिंगनो चिनि ताखोक आनि बन्धु दलाय डिस्ट्रिक्टनि YTM नि इनचार्ज ताखोक परितोष आनि बन्धु बबा हायना फाइमानजा फाइमा बागै बेलायके हामबाय ताय चिनि अजागानि जत लिडार त्रिपुरा YTF TWF संग बेलायखा खाबाय खबाय हामजागै तिनो अमा हाय जयनिं प्रोग्राम खायम बागै बेलायखा खाकजांगो अबनो चिन बुबाग्रानो मेसेज नामसंगो जों दूर टु दूर बुबाग्रानि सामु खायतेनि बुबाग्रान ककपिर थानि चिन त्रिपुरासा हामग्रानि बागै ककपिर थानि तिनि बरक बाहायनो हामजागै जोंना हामजागै चिन बुबाग्राना हामजागै लामजक जों बायबाक्सा याफ्रिसाना हिनै फायचा हामबाय IPF या कदै नरक त्रिपुरा मथनि बाना तामन बागै मारमखा तिनि जोंहाबोनो सिनि सारा त्रिपुरा राज्यनि त्रिपुरासा बुहुमबारा रखनो जों सानामुसुंगो जे बुबाग्रानि नाहारमौ तै थिनांनि बाजिमौ अमहाय रखनो नाहारिनो सिनि सारा त्रिपुरासा रक आगुना निंथं जों दीर्घ प्रत्येक बছর हायो इलेक्शन बुथ लायो टकिजाक लायो सिनि बाजिमौ लामा ग्रै तै
जोङो मोथांनाय मुंसाख्रै अबनि बागै जों प्राय 2009 থেকে जों आईपीएफटी जेंनाय फालिमानि नग नग थांलाय जों टिप्रालेन आलादा राज्य सुनामनानै बागै जों प्राय अभियान खायका नग नग हाबका एरपर सिनि कोनो माने रेसपन्ड माया ताइले जों ताबुक जे अबनायो जोंनो साबो अब हाइके मोथांमानाय ताबुक जे सिनि राज्यनि बुबाग राज्यता जे बार्तारबो जे माने तिप्रासानि बागै आं दङ तिप्रासानो जों मोथांनाय ताइले आबनो नाहारिनो बिसास खायनो जों तिनि सारा तिप्रासा आगुगि फाइनानि नांखा बेसे बोसोराव नों आईपीएफ देखायदों माने आं प्रथम जेता सुरुखायो 2009 থেকে आपनो आं खरक बोसोर नों खंतो बुतार तो बखानि लागि जों अर ताबो 66 सिनि बुतार दङ जतन फाइगोन नांबाय जतन फाइबो आगामी दिनाव ते फाइगोन बे आईपीएफटी पार्टी रो याकारे तिनि तिप्रा मथाने जे बाना रम्बोय बुबाग्रानि सामु तांनानै हने बसकांनि 2023 विधानसभा चौमारि किटिंगै नरकतिनि याप्रि सेमानि कारण तामगै फाया नांखानर बीजेपी पार्टी एबा आईपीएफटी पार्टी याकारे नाहार मुंबो जों दिनै दीर्घ बसरनो आईपीएफटी खालाय तंनायसिका खाय तंमानि आरो कोनो जेता आगे तिप्रालाइन जे रनानै जे इसु तुयै जोङो जेबाबे तुइखा बा साका गाबो जों दिनै तिप्रालाइन मानानो बागै कोनो आसास नुहुलिया हंगा बनि बागै दिनै बुबाग्रानि नेतृत्वे दिनै जे ग्रेटार तिप्रालाइन जेता सामानि आमनो जों बिसास खायनाय जों दिनै अजागा जुगदान खायबाय तिप्रा माथाबो बोसोरनो खुंति फेकेन जों दिनै 16 परिबार तुइफेका ते बुटार हंकाय 66 बुटार नों आईपीएफटी पार्टी तंफोर बो पटो तंमानि आं डिभिसननि मेम्बार निने मुं हंकाय आंनि मुं हंकाय सन्जित देब बर्मा नन मबो कामी हंजा सिनामो इको सामप्लाय kami Robia Boparanta